लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो गोदान गुगोल पे एकाउन्टखौ जों माबोरै खुलियो, गुगोल पे एकाउन्टनिफ्राय जों माबोरै फैसा ट्रेन्सफार खालामो आरो गुगोल पे एकाउन्टजों जों मालायफोरनिफ्राय माबोरै फैसा लायो, गुगोल पे एकाउन्टजों जों माबोरै QR कड स्केन खालामनानै माबोरै फैसा हरो, गासिखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन। दा आं गुगोल पे एकाउन्ट खुलिनानै लानो थाखाय आंनि प्ले स्टरखौ अपेन खालामबाय। बेनि उनाव आङो सार्चआव थुनानै आङो बेयाव गुगोल पे एकाउन्ट सार्च खालामनोसै। दा नोंसोरो बेखौ प्ले स्टरावनो डाउनलड खालामना लानो हागोन, नङाब्ला आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। लिंकनि गेजेरजोंबो डाइरेक्ट डाउनलड खालामनानै लानो हागोन। आं दा बेखौ अलरेडि डाउनलड खालामना लाखादोंमोन। दा आंना आपडेट बिदों, आं दा बेखौ आपडेटल' खालामना लानोसै। आपडेट होखांनायनि उनाव आं दा बेखौ अपेनाव क्लिक खालामनोसै। अपेनाव होनाय लोगो लोगो स्क्रिनाव बेबायदि नुजागोन। दा नोंसोरो बेयाव गाव गावनि बेंकजों लिंक थानाय बेंक एकाउन्टजों रेजिस्टार जानाय मबाइल नाम्बारखौ होनानै लानांगोन। आं दा बेयाव आंनि बेंकजों रेजिस्टार जानाय मबाइल नाम्बारखौ बेयाव होनानै लानोसै। बेनि उनाव कन्टिनिउआव थुनानै होनोसै। बेनि उनाव स्क्रिनाव बेबायदि नुजागोन। बेयाव नोंथांनि नाम आरो नोंथांनि मबाइल नाम्बार, जिमेल आइडि शो जागोन। नोंथांना जिमेल आइडिया मोननै मोनथाम दंब्ला नोंथाङा बेखौ चेन्ज खालामनो हागोन। चेन्ज खालामनो थाखाय नोंथाङा नैबे थिर आइकनाव क्लिक खालामना चेन्ज खालामनो हागोन। थिर आइकनाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि जिमेल आइडिया मोनबेसे दं बेयो गासिबो शो जागोन। दा आं बेयाव आंनि मोनसे जिमेल आइडिखौ सेलेक्ट खालामनानै नैबे गाहायनि एक्सेप्ट एन्ड कन्टिनिउआव क्लिक खालामनानै लानोसै। एक्सेप्ट एन्ड कन्टिनिउआव थुनाय लोगो लोगो नोंथांनि मबाइल नाम्बारा नोंथांनि बेंक एकाउन्टजों भेरिफाइ जागोन। भेरिफाइ जानाय लोगो लोगो गुगोल पेनि गासिबो अपसनफोरा शो जाजोबगोन। दा गुगोल पे एप्सआ अपेन जानाय लोगो लोगो नोंसोरो बेफोरबायदि नुनो मोनगोन। दानिया जों गाव गावनि बेंक एकाउन्टखौ गुगोल पेजों लिंक खालामनो थाखाय नैबे फार्स्टनि अपसन एड एन्ड बेंक एकाउन्टआव थुना होनांगोन। एड बेंक एकाउन्टआव थुनाय लोगो लोगो इन्डियानि गासिबो बेंकफोरनि नामफोरा शो जाजोबगोन। दा बेयाव नोंथाङा मा बेंकखौ खुलिना लादों नोंथाङा बेखौ नागिरना सेलेक्ट खालामदो। दा आंना स्टेट बेंक अफ इन्डिया, आं दा स्टेट बेंक अफ इन्डियाखौ नागिरना सेलेक्ट खालामनानै लानोसै। आरो नोंथाङा जुदि नोंनि बेंकखौ नागिरना मोनाब्ला गोजौनि नैबे सार्च अपसनाव थुनानै सार्च खालामनानै लानो हागोन। आं दा बे सार्च आइकनाव क्लिक खालामनानै आंनि बेंक एकाउन्टखौ सार्च खालामनोसै। दा आंनि बेंक एकाउन्टआ स्टेट बेंक अफ इन्डिया नालाय आं बेयाव स्टेट बेंक अफ इन्डिया सार्च खालामनोसै। सार्च खालामनाय लोगो लोगो बेयाव दा बेंकनि नामा नुजाबाय। आं दा बेयाव क्लिक खालामना होनोसै। क्लिक खालामना होनाय लोगो लोगो स्क्रिनाव बेबायदि नुजागोन। नोंथाङा बेखौ येल'आव क्लिक खालामना होनांगोन। येल'आव होनाय लोगो लोगो स्क्रिनाव बेबायदि नुजागोन। दा बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टआ गुगोल पेजों भेरिफाइ जानो थाखाय दसे सम लागोन। दा नोंथाङा बेखौ दसे सम बिदिनो दोनथ'नांगोन। दा लोगोफोर नोंथांनि गुगोल पे एप्सआ बेंक एकाउन्टजों रेजिस्टार जानाय लोगो लोगो मबाइलाव मेसेज फैगोन। दा आंनावबो लिंक जानायनि मेसेज फैबाय। दा बेयाव नुनो मोनदों नोंथांमोना बेंक एकाउन्ट एड। दा लोगोफोर आंनि बेंक एकाउन्टआ गुगोल पेजों लिंक जाबाय। दा आं 2 मिनिटनि गेजेरावनो नोंथांमोननि सिगाङाव गुगोल पे खुलिनानै दिन्थिबाय। नोंथांमोनाबो गोरलैयैनो गाव गावनि मबाइलजोंनो बेखौ खुलिनानै लानो हागोन। दा आं बेखौ नैबे कन्टिनिउ अपसनाव थुना होनोसै। कन्टिनिउआव थुना होनाय लोगो लोगो नोंथांनि मबाइल नाम्बारखौ गुगोल पेआ इउपिआइ लिंक खालामगोन। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों इउपिआइ नाम्बार लिंक टु गुगोल पे। दा आंनि नाम्बारा गुगोल पेजों इउपिआइ नाम्बार लिंक जाबाय। आं दा बेखौ नैबे गाहायनि कड इट अपसनाव थुनानै होनोसै। थुनाय लोगो लोगो दा नैबेफोरबायदि अपसन ओंखारगोन। दा बेयाव गुगोल पेनि गासिबो अपसना शो जाजोब्बाय। दा जों फार्स्टनि अपसनाव नुनो मोनदों स्केन एनि QR कड। दा जों बिनि गेजेरजों दखानफोराव माबाफोर बेसाद बायोब्ला जों दखाननिफ्राय QR कडखौ स्केन खालामनानै डाइरेक्ट फैसा हरनो हायो बिनि गेजेरजों। दा सेकेन्ड अपसनाव दं जोंना पे कन्टेक्ट। बेनो जाहैबाय नोंथाङा सोरनोबा फैसा ट्रेन्सफार खालामनांगौब्ला डाइरेक्ट मबाइल नाम्बारनि गेजेरजों फैसाखौ हरनो हागोन। आरो थार्ड अपसनाव दंबावो जोंना पे फन नाम्बार, बेबो सेमानो सेकेन्ड अपसनजों। दा 4 नाम्बार अपसनाव दंबावो जोंना बेंक नाम्बार। नोंथाङा बिनि गेजेरजों नोंथांखौ सोरनोबा बेंक एकाउन्टजों फैसा हरनो थिनोब्ला बे अपसननि गेजेरजों हरनो हागोन। आरो 5 नाम्बार अपसनाव दंबावो इउपिआइ आइडि अर नाम्बार। नोंथांखौ इउपिआइ आइडिजों सोरबा फैसा हरनो थिनोब्ला नोंथाङा नैबे अपसनजोंनो हरनो हागोन। आरो 6 नाम्बार अपसनावनो दङ जोंना सेल्फ ट्रान्सफार। बे अपसनानो जाहैबाय नोंथांना बेंक एकाउन्टआ मोननै मोनथाम दंब्ला नोंथाङा नोंथांनि फैसाखौ दस्रा बेंक एकाउन्टआव ट्रान्सफार खालामदोंब्ला नोंथाङा बे अपसननि गेजेरजों गोरलैयैनो ट्रान्सफार खालामनानै लानो हागोन। आरो 7 नाम्बार अपसनानो जाहैबाय पे बिल। बे अपसनानो जाहैबाय नोंथाङा सोरनोबा बिल हरनांगौ दङब्ला नोंथाङा बे अपसनखौ बाहायनो हागोन। लोगोफोर बे अपसना जोंनि थाखाय एथबां इम्परटेन्ट नङा। जोंना नैबे लास्टनि अपसनासो इम्परटेन्ट। लास्टनि अपसनानो जाहैबाय मबाइल रिचार्ज। बे अपसननि गेजेरजों नोंथाङा जिखि जाया मबाइल नाम्बारावनो रिचार्ज खालामनो हागोन, नोंनियानो जा गुबुननियानो जा। दा लोगोफोर गुगोल पे खुलिनाय लोगो लोगो नोंथाङा गुगोल पेनि पिन क'डखौ सेभ खालामना लानांगौ जायो। जों जेब्ला बेलेन्स चेक खालामगोन अब्ला जों बेखौ होनांगौ जायो। जों जेब्ला सोरनोबा फैसा ट्रान्सफार खालामो अब्लाबो बेखौ होनांगौ जायो। दा जों बेखौ बानायना लानो थाखाय नैबे गोजौनि लग'आव क्लिक खालामना होनांगोन। बेनि उनाव नैबेफोरबायदि अपसनफोर ओंखारगोन। नोंथाङा दा गुगोल पे पिन क'ड बानायना लानो थाखाय नैबे बेंक एकाउन्टआव थुना होनांगोन। थुना होनाय लोगो लोगो गाव गावनि बेंक एकाउन्टआ शो जागोन। दा जों गाव गावनि बेंक एकाउन्टआव थुना होनांगोन। बिनि उनाव जोङो बेफोरबायदि अपसन नुनो मोनगोन। जों दा फरगेट पिनआव थुना होनांगोन। फरगेट पिनआव थुनाय लोगो लोगो नोंथाङा मोननै अपसन स्क्रिनाव नुनो मोनगोन। फार्स्टनि अपसनानो जाहैबाय डेबिट एटिएम कार्ड, सेकेन्ड अपसनानो जाहैबाय आधार कार्ड। नोंथाङा बे मोननै अपसननि गेजेरजों गुगोल पिन इउपिआइ कड बानायनानै लानो हागोन। नोंथाङा जुदि एटिएम कार्ड गैयाब्ला आधार कार्डनि गेजेरजों बानायना लानो हागोन। नोंथांनि आधार कार्डआ बेंक एकाउन्ट मबाइल नाम्बारजों रेजिस्टार जानाय जानांगोन, अब्लासो नोंथाङा आधार कार्डजों इउपिआइ पिन कड बानायना लानो हागोन। दा आंना अलरेडि एटिएम कार्ड दंखायो। आं दा खाथियाव लानानै एटिएम कार्डनि लास्टनि 6था नाम्बारखौ होनानै लानोसै। दा नोंथांमोना
एटिएम कार्डनि नैबे लास्टनि 6था नाम्बारखौ होनानै गाहायाव भेलिडिटिखौबो होफानांगोन। आं दा बेयाव आंनि लास्टनि 6था एटिएम कार्डनि नाम्बारखौ होना लाबाय, भेलिडिटि एक्सपायारखौबो आङो बेयाव होना लानोसै। बेखौ होखांनायनि उनाव जोङो नैबे थिरनि आइकनाव थुना होनांगोन। थिरनि आइकनाव थुना होनाय लोगो लोगो जोङो बेयाव नैबायदि अपसन नुनो मोनगोन। दा जोंनाव इउपिआइ पिन चेन्ज खालामनायनि मोनसे अटिपि फैगोन। दा आंना अटिपिआ अलरेडि साबमिट जाबाय। दा आं बेखौ नैबे राइट अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। राइट अपसनाव होनाय लोगो लोगो बेयाव 6 डिजिट इउपिआइ पिन अपसन नुनो मोनदों नोंथांमोना। दा बेयाव जोङो गाव गावनो 6था नाम्बार होना लानांगोन। दा आं बेयाव 6था नाम्बार होना लानोसै। कनफार्म खालामनो थाखाय नोंथाङा आरो बेयाव सेम नाम्बारखौनो खनसे होना लाबावनांगोन। बिनि उनाव राइट सिनाव थुनांगोन। थुनाय लोगो लोगो रिसेट इउपिआइ पिन अपसन नुनो मोनगोन। दा स्क्रिनाव नैबायदि नुनो मोनगोन इउपिआइ पिन आपडेट। दा लोगोफोर आंना इउपिआइ पिना आपडेट जाबाय। दा लोगोफोर जों बे गाव गावनि इउपिआइ पिनखौ रावनोबो खोन्थालाबायनो नाङा। नोंथाङा रावनोबो शेयार खालामलाबायनो नाङा। बेखौ नोंथाङा गोसोआव लानांगोन। मानोना बे पिन नाम्बारखौ नोंथाङा बेलेन्स चेक खालामनाय, सोरनोबा फैसा ट्रेन्सफार खालामनायाव नोंथाङा बेखौ होनानैसो नोंथाङा फैसा ट्रेन्सफार खालामनो हागोन, नोंथांनि पिन क'डखौ होनानैसो। दा लोगोफोर जों सोरनोबा मबाइल नाम्बारनि गेजेरजों फैसा हरनोब्ला जों नैबे अपसनाव थुनांगोन, पे कन्टेक्ट अपसनाव। पे कन्टेक्टआव थुनाय लोगो लोगो नोंथांनि कन्टेक्टआव सोर सोरनि नाम्बार दङ बेयो गासैबो सजाजोबगोन। नोंथाङा सोरनो फैसा हरनो नागिरदों नैबे गोजौनि सार्च आइकनाव थुना सार्च खालामनो हागोन। दा आं बेयाव सासे मानसिनि नाम्बार होनानै फैसा ट्रेन्सफार खालामगोन। दा फैसा हरनो थाखाय जोङो नैबे पे अपसनाव थुना होनांगोन। पे अपसनाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा बेसेबां फैसा हरगोन बेखौ टाइप खालामना होनांगोन। बिनि उनाव नोंथाङा नैबे थिरनि आइकनाव क्लिक खालामना होनांगोन। बिनि उनाव बेंक एकाउन्टआ सजागोन। नोंथांना बेंक एकाउन्टआ मोनसेल'बा नोंथाङा नैबे पेनि अपसनाव थुना होनांगोन। बेयाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन नुजागोन। बेयाव जों दा इउपिआइ पिन क'डखौ होनांगोन। इउपिआइ पिन क'डखौ होनाय लोगो लोगो जोंना बेंक एकाउन्टनिफ्राय फैसाया थांगोन। दा आं आंनि इउपिआइ पिन क'डखौ होनानै सासे लोगोनाव थाइसे पे खालामबाय। पे खालामनाय लोगो लोगो आंनि मबाइलाव फैसा दाननायनि मेसेज फैबाय। दा लोगोफोर जों बेबायदिनो गुगोल पेनि गेजेरजों गुबुनफोरनाव गोरलैयैनो फैसा हरनो हायो। आरो नोंथांनि फैसाया बेसेबां दङ बेखौ नायनो थाखाय गाहायाव बोख्लायनानै नैबे चेक बेलेन्स अपसनाव थुना नायनांगोन। आं दा नैबे चेक बेलेन्स अपसनाव क्लिक खालामनानै नै बाहाय आंनि इउपिआइ पिन क'डखौ होनानै लानोसै। नोंथाङा बेखौ रावनोबो शेयार खालामनो नाङा, रावनोबो नोंथाङा बेखौ होनो नाङा। दा लोगोफोर इउपिआइ पिन होनाय लोगो लोगो आंना नै बेलेन्सआ श' जाबाय। आरो नोंथाङा नै बाहाय नोंथांनि हिस्ट'रिखौ चेक खालामनोब्ला नोंथाङा नैबे सि ट्रेन्जेक्सन हिस्ट'रियाव क्लिक खालामनानै होब्लानो नोंथाङा दिनैनि दिनाव बेसेबां फैसा ट्रेन्सफार खालामखो, नोंथाङा बेसेबां फैसा रिसिभ खालामखो, नोंथाङा बेखौ गासिखौबो नुनो मोनजोबगोन। दा लोगोफोर गुगोल पेखौ नोंथाङा माबोरै खुलिनांगौ बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो मोनबाय। दा नोंथांमोना सोर सोर गुगोल पे खुलिफेराखै बेबायदिनो आं जेरै खुलिना लादों नोंथांमोनाबो बेबायदिनो खुलिनानै लादो। आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। आरो नोंथांमोना आंनि लिंकजों गुगोल पेखौ खुलियोब्ला नोंथांमोना आंनि रिफार क'डखौ होना लायोब्ला नोंथांमोना खुलिनायजों लोगोसे 100 थाइसे केसबेक मोनगोन फ्रियावनो लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना थांदो, जायफ्रा दासिमबो गुगोल पे एप्सखौ खुलिफेराखै बेबायदिनो खुलिनानै लादो आरो नोंथांमोना आंनि रिफार क'डखौ होनानै लादो। लोगो लोगोनो नोंथाङा 100 थाइसे केसबेक मोनगोन आरो नोंथाङा बेखौ फ्रियावनो बाहायनो हागोन। दा लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नटिफिकेसनखौबो अन खालामनानै लादो। आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। बाय बाय लोगोफोर।